वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो कुंज उलata बर' बिथांनि सोमोन्दै आरोबाव गोदानै फोरमायनो आखायाव लादों। कुंज उलata बर' बिथांखौ जों बयबो मिथिगौआनो, फ्राय खोनाबायानो। बेजों लोगोसे मानो फोरमायबावनाय जादों होननानै बुङोब्ला अब्ला नोंथांमोना बेखौनो मिथिनो मोनगोन जे बिथाङा आरोबाव गोदानै गावनि देरहासारनाय आरो जिउआव जाफुंसारनाय आरोबाव खेबसेबाव बिथाङा लाबोबावनो हादों। गिबियाव कुंज उलata बर' बिथाङा सोर बेखौ फोरमायग्रोनो आखायाव लानाय जादों। बिथाङा सासे एथलेटिक्स गेलेगिरि एबा खारनाय बादायलायनायाव बिथाङा जोबोद मोजां बाहागो लायो। बुहुमनि दाब दाब जायगायाव बिथाङा बेबायदि खारनाय बादायलायनायाव गेलेनानै देरहासार जाबोनो हादों। बेनिखायनो बिथांखौ इन्टारनेशनेल एथलेटिक्स चेम्पियनशिप होननानैबो बुंनाय जादों आसामनिफ्राय। बिथाङा मंगलदै हालामनि सासे बर'सा, मंगलदैनि निज मंगलबेसा मुंनि गामिनि बिथाङा सासे गेदेमा बर'। बिथाङा फारियै 2014 मायथाइनिफ्राय आरो बिनि सिगांनिफ्रायनो गोबां जायगाफोराव एथलेटिक्सआव बाहागो लानानै मुंदांखा जाबोदों। दा बाहाय सिगांनिफ्रायनो गोबां मोनबोदोंमोन। बिनि उनाव लेटेस्ट एबा बावैसो 2019 मायथाइनि जानाय नेशनेल मास्टार गेम्स 2019 आव बिथाङा खारनाय बादायलायनायाव 100, 200 आरो 400 मिटारनि बादायलायनायाव देरहानो हादों आरो बिथाङा रुपा आरो ब्रन्जनि मेडेल मोननो हानाय जादों। बिथांनि बे आरोबाव खेबसे गोदानै देरहासारनाय आरो मख'जाथावदि बिथाङा बेबायदि गेलेनायनि थाखाय देरहासारबाय थानायनि थाखाय भारतनि जानानै फैगौ 2019 जुलाइ दानाव जानो गोनां इटालियाव जानो गोनां वर्ल्ड मास्टार एथलेटिक्सआव बिथाङा बाहागो लानायनि गनायथि मोनबाय। बिथाङानो बाहागो लाहैगोन, बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। मख'जाथावदि बिथाङा गोदोनिफ्रायनो 2014 मायथाइनिफ्रायनो फारियै गुबुन गुबुन हादरसायाव, रायजोआव आरो हादरफोराव एथलेटिक्स गेलेनायाव बाहागो लाबोदों। बेनिनो 2014 मायथाइनि सेप्तेम्बर 19 अक्ट'आव जानाय जापानाव जानाय 18थि एशियान मास्टार्स एथलेटिक्स चेम्पियनशिपआव बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। आरो बेनि अनगायैबो बिथाङा 2019 आव 4 आरो 16 सेप्तेम्बराव स्पेनआव जानाय वर्ल्ड मास्टार एथलेटिक्स चेम्पियनशिपआवबो बिथाङा आरोबाव बाहागो लाहैबावदोंमोन। बिनिफ्राय 2014 आव आरो बिथाङा गावनि बुंनाय बादिब्ला चाइनायावबो एथलेटिक्स गेलेनायनिफ्राय बाहागो लाबोदोंमोन। आरो बेनि अनगायैबो भारताव जानाय गुबुन गुबुन फिसा फिसौ ओनसोलफ्राव गुबुन गुबुन क्लाबजों खुंजानाय, गुबुन गुबुन आफादफोरजों खुंजानाय एथलेटिक्स बादायलायनायाव बिथाङा गोबां बान्था मोनबोनो हादों। बेखौ नोंथांमोनहा फ्राय मिथिखायो। दा गोदाना जाहैबाय थांनाय नेशनेल मास्टार्स गेम्स 2019 आव नैबे ब्रन्ज आरो रुपानि मेडेल बान्था मोननो हादों बेखौ। बेनि थाखायनो आं खेबसेबाव बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबावनाय जाबाय। आरो हायोब्ला नोंथांमोना बेनिफ्राय साबसिन इनफरमेसन बिथांनि बागै मिथियोब्ला नोंथांमोना बेबायदि भिडिअ एबा निउस चेनेलफोराव फोसावनानै होनो हागोन। मानो होनबा बर'नि सोमोन्दै बेबायदि गोबां मुंदांखा एबा गोबां मिथिनो गोनां, गोबां जारिमिनारि थानो गोनां खोथाफोरा जोंनिया गोमालांबाय थायो। गुबुन हारिनि चेनेलफोरा जोंखौ फ्राय नेवसियो, बेखौ जों बयबो मिथिखागौ। बेनिखायनो नोंथांमोनाबो हायोबा बेबायदि फोसावोब्ला गाहाम जागोन होननानै आं सानो। अब्ला लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों।